नै थाइबेसे दं होनदों नैबे बिफाङाव नैबे फांसेयाव फिथाइया 8था दङनो। हेल' गाइस, वेलकाम टू DRFarming। आसा खालाम बयबो थिगैनो दङ। आं दा आंनि खान्थाल बागानाव दंफैयो। दा बे खान्थाला फिथाइ थाइबाय, नोंथांमोननो देखायनो नागिरदों बे फिथाइ थाइनायखौनो। दा बे खान्थालनि नामा जाहैबाय भियेटनाम सुपर अर्ली जैकफ्रुट ट्री। ओमफ्राय बियो ग्राफ्टेड प्लान्टखा। दा नै बियो फिथाइ थाइबाय, नोंथांमोननो बेखौनो देखायनो नागिरदों नै। दा बे गासिबो खान्थाल बागान जोब, आरो बे खान्थाला ग्राफ्टेड। दा नोंथांमोनहाबो जुदि सोरबाफोर गायनो गोसो दंबा बे खान्थालखौ अर्डार खालामनो हागोन, आरो कन्टेक्ट नाम्बार होनानै होगोन आंनाव मोनगोन, आरो बुकिं खालामहरनो हागोन। दा बियो 9 मास जाबाय, गायजेननायनिफ्राय लानानै दासिम 9 मास जाबाय। दा 9 मासावनो फिथाइ थाइबाय, आरो फिथाइयाबो ओरैबायदि बुरजा थाइदों। थाइनाया गासैयावबो थाइसे थाइनै थाइजोब्बाय। ओमफ्राय दा बै फांसेया ओरैबायदि बुरजा थाइदों, नोंथांमोननि देखायनि 11टा 12टासो दंदां फांसे बिफाङावनो। नै बियो, नै नायनो हागोन, ओरैबायदि गाहाय बियो। आंनि हाइटखौ नायनो हागोन, ओमफ्राय बेनिखौ नायनो हागोन। नै आं जस्लंबाबो आं समान जानो नागिरबावासो। दा बेबो ओरैबायदि थाइबाय। नै नोंथांमोननो देखायनि, आं अलरेडि भिडिअ खालामखानाय दं, बेखौ नायदो। अबाव दं दे देखायलाय दे। 8था दं होनदों दे। मोनसे जाबाय दा, मोनसे, नै मोननै, नै मोनथाम, नै बाव मोनब्रै, नै मोनब्रै, ओमफ्राय बाव फिसा दं, नै मोनबा, फिसा दंबावो बैलाय दाउदै दे मोनबाय आरोना। ओमफ्राय नै बैलाय अबे नैबे 6था, नै 7था, ओमफ्राय नैबेहाय 8था, नै 9था, 10था, 11था, बिफाङा नायदो बेसे गिदिर। 11टा फिथाइ दं बेयाव। लोगोफोर, नोंथांमोनहाथ' नुबाय माबायदि थाइदों बियो। दा खिन्थु बियो थाइदोंबाबो जों बेखौ फिथाइखौ दोननो हानाय नङा, मानो होनबा बिनि माबाया मोदोमा, दालायफ्रा बे फिथाइखौ लाखिनो हानाय केपासिटि जाथ'वाखै। दा खिन्थु थाइनाया थाइगोन, अर्नबरथ' थाइबाय थाखायो जाहैदों। ओमफ्राय जेब्ला थाइनाय सिजोन दं, बे सिजोनाव बांसिन थाइबावगोन आरो बे बिफाङा। दा दानिफ्रायनो बेबायदि थाइदोंबा गिदिरबा माबायदि जाबावगोन। आरो बेखौ दा दोनोबा बहुद प्रब्लेम जागोन आरो। खिन्थु 2 बोसोरसोजों दोनहैनो हागोन। बिफाङा जेब्ला ओरै गिदिर जागोन, हाइटआ बेबायदि गिदिर जाहैगोन, अब्ला नैबे मोदोमफोरनिफ्राय बेफ्राव थाइनायखौ दोननो हागोन। बे दालायफ्राव थाइनायखौ एसे दोनथ'नो हानाय नङा। बेबायदिनो एभारेजलि हमनानै ला 2-3 बोसोरजों मोजां मोनगोन आरो बेखौ, प्रडाक्टखौ। थाइनायाथ' नै माबानिफ्रायनो थाइबाय, जेनेबा 9 मासजोंनो थाइबाय गायजेननायनिफ्राय। ओरैबायदि माने गाहाय बियो, ग्राफ्टेड खालामखानाय नालाय बियो। नै बिदिल'मोन आरोना, गाहाय एकदमबारे गाहाय। आङो माने खोन्थानायाव बेबायदि गोजौ जागोन एक्सपेक्ट खालामबावाखैमोन बुस्थुखौ, बेबायदि जौगोन होननानै। खिन्थु प्रुफ दंसै, 9 मासावनो जौबाय बुस्थुआ, गोजौ जाबाय। दा फिथाइयाबो थाइबाय, आरो आंथ' नुखाबाय बिनि बिफांनि फिथाइ थाइनायखौ, देरनायखौबो। ओंखायनो आं बे बुस्थुखौ लाबोनानै गायफैदोंमोन। दा बिबारखौ बारनाय नुनानै बुहुद गोजोननाय मोन्दों आरोना लोगोफोर। दा ओंखायनो सोरबाफोर गायनो गोसोबा सोंहरनो हागोन, आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो बेनि सोमोन्दै एसेसो साजेसन लानो गोसोबा लाहरनो हाबावगोन। स' आसा खालामो नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनबावगोन होननानै। स' भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। स' एसेनोसै, बाय बाय।